लोगोफोर बाक्सा डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय गासिबो नायनो थाबाय आरोना दिनै ओंखारफैलायबाय आरोना निउ ब्लग भिडिअ माने दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने आं सालबारि थांगोन आरोना अनलाइन खालामदोंमोन आरोना आं मोनसे बुस्थु माने बे फैगासिनो आरोना भिडिअ बानायनो थाखाय माने नैबेयाव लाग्रा माबाया मबाइल लाग्राया बेखौ खालामदों आरोना अनलाइन ओमफ्राय गस्लाबो गांसे खालामदो दा आनबक्सिं खालामनायखौ नायदो लोगोफोरा जों दा सालबारियाव लायग्रोनोसै आरोना बेखौ लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो तुरन फै सासे लोगोजों थांदों आरोना जों माने लाबाय दा जों माने रुपये मोनसिगोन आरोना लोगोफोर माने भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला आरोना डाइरेक्ट माने जों सालबारियाव लायखानोसै आरोना भिडिअनाबो गोलाव जालांबाय थागोन ना दा जों माने नै सालबारि मोनबाय आरोना लोगोफोर माने दुलं बारना दं आरोना बिसोरो लोगोफोर भिडिअखौ नायबाय थादो जों माने पार्सेल लायनोसै आरोना मानसिया माने दिनै जोबोद भिर जागोन आरोना सालबारियाव माने कलेजनि स्टुडेन्टफोरबो ओमफ्राय आरो फारसेखै बाजारबो ना दिनै बाजारावबोथ' ओरैबायदि मानसि जाखायो माने भिडिअ लानायाव एसे खस्थ' जानोबो हागौ आरोना लोगोफोर बेखायनो माने गारि सालायनायफोराव आरोना नै बेयाव दं आरोना बिसोरो बेयावनो लानोसै आरोना बिजित बर' पेनखौ लांबायहाय थाल गैबावासो दुटा लादों आरोना बुस्थुखौ दा आनबक्सिं खालामनायखौ नायदो लोगोफोरा र' दिपुआव थांसै एबार बया मानसि आरोना लोगोफोर नै माने बाजारनि ओरैबायदि मानसि माने भिडिअ लानो खस्थ' जादों लोगोफोर माने जोङो दा दिपुआव थांगासिनो आरोना माने पार्सेलखौ लाना फैबाय नालाय माने दिपुआव थाव सोहैनोसै आरोना माने भिडिअखौ बारा लाबाय थायासै ना बाजारफोराव माने मानसि भिरबो ना बेखायनो माने भिडिअ लाबाय थायासै आरोना माने थाव सोहैग्रोना लानोसै आरोना ओमफ्राय माने न'आव मोनहैनानै माने आनबक्सिं खालामनोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादों भिडिअखौ बारा लाबोबाय थायासै नै दा जों माने माबा मोनसे थाबाय आरोना जोंनि साम' हाथाय आरोना बेयो माने राजफुजा होनदों आरोना बेयाव बिनिनो माने बानायगासिनो आरोना खागासिनो माने राजफुजानि आरोना बेयाव माने जों हाबहैनोसै आरोना ओरैनो थांसिगोन ना गामिनि अबस्था होननाय जाबाय अबस्थायानो गैया नै लामाया दैबाना जाबाथाय गोजान फैनो लामा जाखायो नै अबस्थाया जों गामिनियालाय अबस्था खावसेया नै सिख्ला लामा नै आरोना गस्ला लायो ओमफ्राय नै आरो माबा आरोना मबाइल लाग्राया दा आनबक्सिं खालामसै आरोना लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो मायबा बुस्थुफोरसो फैदों ना मादो आनबक्सिं खालामसै आरोना दा wah gosla gosla naik lebar gosla kalang berapa yang mana bisa berapa rela ya gosla ya jimnya naik lebar gosla gejang gana ini mau borom Dawaj, będę ładny, ustua. Bo za
ओइ सिलांजोबखा wah डेन्जार पिकिं खालामदोलै नै आंना आरो बिसो आरोना अरिजिनेल बुस्थुआ नाट नुट दंजोबलायोलै नै नाट दं ओमफ्राय आरो मबाइल माबाग्रा निखौ फिटिं खालामनांगोन आरोना लोगोफोर नै आरो आलायग्रा बेल बेखौ फिटिं खालामनांगोन नाट गरथाम दं आरो ना नाटआ दंबावोमोनबालाय गैला दे ओमफ्राय आरो नै मबाइल दोनग्रा बुस्थुआ बिराद गिसिनसै आरोना बरिया बेलाय मारलाय डेन्जारलै लोगोफोरा सापर्ट खालामबाय थादोब्रा होमबाना आंबो बिदिनो बुस्थुफोर लाबोनानै एसे सुजिसिगोन आरोना भिडिअ बानायनो लोगोफोर बे नैलाय मा बुस्थु आरोलाय इखोसै नामा इयाव बेथ' नङालै नै बे मा बुस्थु इयो आसरित घटना र' आं नायनि बुस्थुखौबो फिटिं खालामो थ' लोगोफोर दा फिटिं खालामखांनानै नोंसोरनो देखायसिगोन आरोना आं र' फिटिं खालामना नायग्रोनोसै आरोना बारा रोङाबो दा बुस्थुखौ र' बुस्थुआ जाबाय आरोना दा ओमफ्राय दा इखौ इयाव फिटिं खालामबावनांगौ आरोना ओमफ्राय आं दा ओरैनो भिडिअ बानायनो नागिरदों आरोना माबोरै जायो बारला बारसि खारला खारसि होद मार फिट जाबाय आरोना नै बुस्थुआ माने आं दा ओमफ्राय टेस्टिं नायनांसिगोन आरोना बोरै जायो माने भिडिअ बानायनो नैबे मबाइलजों माने बेलेग मबाइलजों ओरैनो टेस्टिं नायनांसिगोन आरोना आङो लोगोफोर भिडिअखौ नायदो बोरै जायो जानायाथ' मोजां जादों लोगोफोर बरिया गोसोबायदि ओरैबो खालामनाबो लानो हायो थुनो माने ओरै खालामना लाबाय भिडिअ बानायबाथाय बरिया जादों लोगोफोर माने बुस्थुआ ओरैनो दैयाव थासै आरोना माने खालामना नायदोंमोन आरोना आं बोरै जायो दा ओमफ्राय माने भिडिअखौ लाबोसिगोन आरोना बिदिनो लोगोफोर बुस्थुआथ' फैबाय दिनै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना बाय बाय लोगोफोर थाबै लोगो मोनफिनगोन आरोना